हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअआव बरायनाय थाबाय। ओमफ्राय दा स्कुलनिफ्राय फैनानै आराम गानस्लायखांजोब आं गानस्लायाखै, माने आं स्कुलनि दुगैना थांखायो नालाय, फैनानै मालाबा गानस्लायो मालाबा गानस्लाया बिदि आरोना। ओमफ्राय आं दा गानस्लायाखै, ओरैनो दङ। ओमफ्राय दाहाय खेबसेनो गानस्लायनोसै। दाथ' डाइरेक्ट संबानो जाबाय। ओमफ्राय बाबुखौ गानस्लायखांबाय। ओमफ्राय दा आङो ओंखाम मा मारै मारै जायो सोंथ'वाखै मिस्टारनियाव। ओमफ्राय जायखिया आं दा जिरायथ'ना दं आरोना दसे, लांनायल' फैनायल'बाबो एसे मेंरुरु मोनो आरो दा सान्दुंआबो एसे जाबाय, गरमबो जाहांबाय आरो दिनै बिराद गोबाव नेलुनाय जादों, माने फिरफिलखौ थाब मोनाखै नेबाबो। ओमफ्राय बाबुआबो थाब मोनासै नालाय थाबाय थानाय जाबाय, मेथाइ जानो मेथाइ जानो गाबबाय। ओमफ्राय जोंहा बिस्रा बिबथैनि बिजाव बिहामजो सासे दं नालाय आं बायदि, जों गथ'आ समानानो एसे देरसिन आरो बिस्रानिया ज' हाबनाय जादों ना बिसोर, बे आं ज' थांनाय जायो नालाय बेजों आंजों। ओमफ्राय बिस्रा लांदोंमोन नालाय, बिसोरनाथ' बिराद थगायनो हायिनि लांदोंमोन नालाय, ओमफ्राय थाबथालायबाय। ओमफ्राय एसे माबा जाबाय थादों आंना गुजुनायाबो खाराखै, गेजेर गेजेर बिराद गारमाखौ खेबनाय बायदि मोनो, जा गुजुखयो गोबानो बायदि जालायो। ओमफ्राय गोबायोबो दै बायदि दै गयो आरोना बिदि जायो। ओमफ्राय बियो लाना फैदों आरोना, मेथाइ लाबोफादों बिदिनो, आं बायबा आंबो बेनो बायफायो, बे बायबा बेबो आंनो जोंहानो बायफायो, बेबायदिनो आरो मालाबा बिदिनो रानलायना जानाय। ओमफ्राय नेबाबो नेबाबो मोनैनि, ओमफ्राय गोबाव जानायखाय फिरफिलखौ नेबाबो मोनासै माथो होननानै जोंहा मिस्टारखौ फन हरदों आङो। ओमफ्राय बे थांबाय आरोना, थांनानै आरो दसेनो बियो थावखौ नायाखैनो, थावानो गैया खुनुरुखुम बेसिम सहैदोंनो, स्टार्ट जाया जाया। ओमफ्राय उनावहाय बिदिनो थाव लायनानै ओमफ्राय आरो बिस्रा माबा जोंहा दा बे बिजावजालिमोनहा बयलार एरि बायनायावनो माबानायावनो मारैबा बिसोर ज' जानानै गोबाव जानानै, ओमफ्राय आं हारसिं गोबाव नेनाय जादों आरोना स्कुलाव, बिदिनो गोबाव जाबोदों। ओंखायनो दा बारुरु मोननानै आं दसे जिरायदों। ओमफ्राय दा संनोसै दसे थानानै, मा संनाय जायो मिथिला। ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ। हजोंनि दंफांनि गारि बानायनायखौ नै जोंना फिसालाया बेस्रा मालायनि साइकेलखौ नुना खारथिंबायफानानै बि नारनो दसे होननानै बिना मोनैनि गाबनानै बुरखायना अन्थावथावनो बियो गारिनिया नैबे साखाया गाज्रि जाजोबखाबायमोन ना। ओमफ्राय बिबोनांमोननियाव बाबुनि बायदिनो बिदिनो उन्दैयाव बायनाय गारिनि साखाया मोजाङै दंमोन नामा बख'ना दोननाय, बेखौ जों दाख्लै थानायाव नुनाय गोसोआव दंखोमा, आंथ' मिथियामोन। बेखौ गोसोखांना इयो लायदों आरोना बाबुखौ बुरखायना। ओमफ्राय बाबुआ सिरिबो थाबाय, बेस्रा अन्थावथाव मोनलायलायदों आङो। जोंहा दा बायनो हायाना, फैसा एसे माबा जाना दङ, एसे देरबावबा साइकेल माबाखौनो बायना होखागोन होननाबो बायखायाखै बायनायालाय। ओमफ्राय जोंहा दिनै ओंखामखौ उखैयाखै होनना जाथ'वाखैमोन। ओमफ्राय दासो आङो दहायनो दालि ओंखाम संखादोंमोन बाबुखौ जाहोनो होननानै, जों जाथ'वाबाबो बाबुआ दिनै फुङाव जायाखैमोन नालाय, ओंखायनो फुङाव स्कुलाव थांनायावथ' आं दौलांबाय थाग्रा जाखादों नालाय, ओमफ्राय जायाखैमोन ना दिनै, ओंखायनो फैनानै थब थब ओंखामजों दालिजों संग्रोदोंमोन आरो। बाबुआथ' दालि मोनबानो जायो नालाय। बेदरखौबो आङो दिनै बेदर जाया सानखादोंमोन, मैयाहाय जानाय मोन्दों थिगसेनो आलासि जानायाव। बाबुआबो मैया मालायनि आखाइ सोलायनायखाना मानायथाय दरब्रैसोआनो जादों जानाया, खिन्थु न'आव दरसेसोल' जायोमोन। आं बारा जाहोनो बायो, माने गथ'नो बेदरखौ बारा जायामोनबो बाबुआ। ओमफ्राय मैया मा जानायथाय गोथाव मोननाय ना मानाय, ओमफ्राय जाखायाबो गथ'आ जाबाय थादों नालाय जाहोदों आरो आं मैया अमा बेदरखौ जादों, बियो दरब्रैयानो जादों जानाया। बारा बेदरफोरखौबो जाहोजाया होननानै आं बारा जाहोनो बायो आरो। बाबुआबो बारा बिदि बेदर जानो माबाखाया नालाय, जानो बिबाथ' मालाबा समाव थगायनो हायाबा जाहोनांगौ जायो, खिन्थु बाबुआबो एसेबां माबा खालामखाया नालाय। आङो बिदिनो दरसे मालाबा अमा बेदरबा दरसेयानो जायो, आलुबो ओमफ्राय माने दाउ बेदरफोरबा लकेल दाउसो जायो नालाय जोंहाथ' बांसिन हारा हारा गोजा जायोना बांसिन लकेल दाउआ, बिदिबा दरनैसो जायो जानाया, दरनै बा दरथाम, खिन्थु दरबाफोर बिदि जाफेरामोन आरोना। मैया जादों जानाया। ओमफ्राय ओंखायनो दिनै जाहोआबो सानदोंमोन, ओमफ्राय जाखायाखै। ओमफ्राय बाबुआ ओंखामखौनो जायासै जालु जाला जानानै, ओमफ्राय। थेवबो दहायो नैबे जोंनि खाथिनियाव जोंहा बिस्रा बिबथैनियाव जोंनि बिजावजालिफोर दं नालाय, बेयावहाय बिसिनाव थानायाव ओंखामखौ जाथ'यैयाव आं थेवबो बिसिनाव गेलेबाय थानायाव गेलेनाय समावनो मालाबा बिसोर जानोबो नागिरा होननानै आङो बिसिनाव गथ' मानसि नालाय न'आव थाङाबा होनबालाय बेयाव जा होननानै बिसिनाव ओंखामखौ माबानानै बिस्रा बयलार दाउजों आलुजों ओरैनो बिदै खालामनाय दंमोन नालाय, बेखौ बेदरखौ दरसे लानायदोंमोन बिदैजों, खिन्थु गथ'आ जायासै बेदरखौ ओरैनो खनसे जानानै जायासै। ओमफ्राय आं जादों आरोना गारला होननानै। ओमफ्राय ओंखामखौबो जाजोबासै, बाबुआ उखैखायाखैमोन खोमा। ओमफ्राय नै दासो दा जागोन ना जाया मिथिया, दा सासेयाबो जानोसै होननानै आलु भाजा एवनो थिनदों। दहाय दालिल' संदोंमोन नालाय, ओमफ्राय दा एवगासिनो, एवबाय थानि दा। ओमफ्राय आलु भाजाबो एवनानै ओमफ्राय आं सयाबिनबो एवनो सानदों, सयाबिन गोरान एवनोसै ओरैनो बिदिनो जानोसै। आं खिन्थु आं नाखौसो बांसिन मोजां मोनखायो, जायो जानाया, अमाखौथ' आं जाथाराखै दा गोबाव लोंलायबाय नै बिस्कुटजों। ओमफ्राय नैबे जुलापिया बिथिं हलि मेला जासावदोंना, बबेयावबा बबेबा जाला जोबदों, हलि मेला जायो। ओमफ्राय बेयाव थांदोंमोननो नैस्रा सासे आब', माने बिस्रा बिबथैनि आंजों स्कुलाव ज' थांफानाय बिजावजालि खोन्थायो आङो, बिस्रा बिदा फंबाय सानै नालाय, बिसिनि गिदिरसिन बिजावजालिया आरोना आब'आ, बिसोर थांदोंमोन, बिस्रा लाबोदोंमोननो। लोंसै थाब थाब सुनोसै, ओमफ्राय दुगैनोसै, स्कुलाव थांलायसै। नै आंहा मोनायाव मेहेन्दी फुनदोंमोन, ओमफ्राय आं नेल पलिसखौ फुनथ'वाखै दामानि, ओरैनो आसुगुर गोजा लानो होनना लाखादों आरो आङो। फुनथाबबाय थाबाबो बार मोनाबा आसुगुरफोरा गाज्रि जालाङो नालाय, ओरैनो सिम्पोल फुनदों आं नै। ओमफ्राय मानो फुनदों बेखौबो नोंथांमोना मिथिगोन। आङो दिनै मैया मोनायाव फुनदों आरोना, नै जा गोजा नांदों आरामनो। आरो फुनबावगोन आङो, फुनसिनबावगोन, बिथिं जेबो फुना, बे साइडथिंल' जाबाय। नै मोनालायबाय आङो, दहाय सानाव एकदम सोलाबासै, फुंनिफ्रायनो साहा लोंखांनानै मानानै दुगैनानै बाबुखौ स्कुलाव लांनानै लाबोनानै ओमफ्राय ओंखाम संनाय जानाय माबा माबि संनायाथ' संनाङाखै दिनै, मिस्टारानो दालि आलु बाथोन बानायना दोनदों। ओमफ्राय बिदिनो माबा माबि खालामनायावनो खालामनायावनो जायासै आरोना। ओमफ्राय आं नै दासो भिडिअ बानायलायबाय। ओमफ्राय दा बाबुजों बिफाजों बेलेगाव थांदों, सफैबाय राव खोनादों आङो। ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ, गाबोननिबो लागायनो हागौ आं भिडिअखौ। आंबो दोंदों। कलमथलाव। बे बेसेबांलाय अरा बेखौ जानो जानो। गगा गुजुनाय गुजुनाय गगा मोननायनि एन्टिबाय'टिकबो हरदों। मोनब्रै ना मा? मोनब्रै ना मासेयाबा? साखांजोब्बाय। बान्दोनि ना मोनजासिगोन नै, बान्दोनि ना। अबाव दामदोंलै बेखौलाय? थांसै जों, थांथ'नोसै दे, ओइजों थांसै जों। मेथाइ लाबोआ नामा होनदों मामाया? लाबोगोन। दहायनो न'आव सफैनानै मानानै आं दासो भिडिअ खालामखाबाय, ओंखाम थोंखाम जाखांबाय। ओमफ्राय आङो दुगैनानै दा आराम देलायबाय, बाबुखौबो गानहोबाय। ओमफ्राय जोङो न'थिं थांनोसै, माने न'थिं माने जोंनि कवाटारथिं आइमोना दं नालाय दाबो। ओमफ्राय जोङो बयनावबो हाबबोजोबनोसै। ओमफ्राय दा भिडिअखौ बेखिनियावनो दोनसै दिनैनिखौ। जायफोरा नायबाय बिसोरनिसिम thank you स' माच। ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय, बाय बाय।